थारैनो बे समाव आं दायो दङ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बाटारमारि गामियाव आरो बे बाटारमारि गामियाव फैनायानो जाहैबाय बे समाव नोंथांमोना मिथिगौ थांनाय साननैसो सिगां आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिटिआर सरकारा थांनाय 1955 मायथाइनिफ्राय लानानै 1986 मायथाइनि गेजेराव बर' हारिमुखौ मोसानाय एबा बर' हारिनि हारिमु मोसानानै दिन्थिहैनाय गोदान दिल्लीयाव आरो गुबुन गुबुन रायजोफोराव मोसानानै दिन्थिहैनाय बिथांमोनखौ एबा मोसाखावरि बिथांमोनखौ मान बावदोंमोन बरायदोंमोन आरो बेनि गेजेरावनो नयश्री ब्रह्म थामहिनबा क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बाटारमारि गामिनि नयश्री ब्रह्म बिथाङाबो सासे आरो बिथाङा एबा बिथांनि जाबायदि बाथ्रा बुंनाय गोजोन खौसेथि सोलोंथाइखौ लानानै आरो हारिमुनि बाथ्राखौ लानानै थांनाय साननैसो सिगां जाय खालि बिटिआर सरकारा बिथांमोनखौ बरायदोंमोन बै बरायनाय हाबाफारियाव बिथाङा माखासे खौरां बिजोङाव बाथ्रा बुंदोंमोन आरो बिथांनि बे खौरां बिजोङाव बाथ्रा बुंनायखौ गोबां रायजो राजाफ्रा बर' हारिनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा गोबां गोजोननाय फोरमायदोंमोन जेराव सोलोंथाइखौ लानानै आरो खौसेथि जायोब्ला बर' हारिया माबोरै जौगागोन आरो खौसेथि गैयाब्ला बर' हारिया माबोरै जोबस्रांलांगोन बेफोरबायदि गोबां माने बाथ्रा बुंदोंमोन फिन आरोबाव जोंनि बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि सायावनो आरो लोगोसे हारिमुखौ बिथांमोना माबोरैहाय थांनाय 1955 मायथाइनिफ्राय लानानै 1986 मायथाइसिम माबोरैहाय खामानि मावनानै बर' हारिमुखौ फोथांना लाखिबोदोंमोन आरो गाननाय जोमनायफोरनिफ्राय लानानै बर' हारिनि थासारिफोरखौ लानानै जों माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय जों क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बाटारमारि गामिनि जा नयश्री ब्रह्म बिथांनि न'खराव फैदों आरो बिथांनियाव जों माखासे एक्सक्लुसिभ एक्सक्लुसिभ लाइफनि मोगा-मोगिनि गेजेरजों माखासे मिथिनो नाजागोन बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांखौ जोङो जोंनि गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बरायबाय बे समावहा जों मिथिनो नाजागोन जे आथिखालनि प्रमद बर'नि सरकारा थांनाय 1955निफ्राय 1986 मायथाइनि गेजेराव मोसाहैनाय गोदान दिल्लीयाव मोसाहैनाय मोसाखावरिफोरखौ बरायदों दा बेनि सायाव मा फोरमायगोन आबौ? हेलौ, आं खुलुमस्रांबाय बयखौबो आइफोर आफाफोर। आंनि गोसोआवथ' आं जेरैबायदि मोजां मोनदों आंनि आन्थरिक श्रद्धाजोंबो आङो धन्यबाद हरो सरकारखौबो। बेनिफ्राय मोनसे खोथा जाहैदों मा गोदो गोदाय जोङो एथ' दिन जाबोबाय मोसाहैबाय खस्थ' लाबाय गारि गैया ओरैनो जोङो धुब्रि गारिजों गुवाहाटिसिम थांनांगौमोन आरो बे समाव समस्त आसामनि सिङाव थानाय ट्राइबेलफोर गासिबोनि थाखाय गुवाहाटियाव बे गारि लखनौ एक्सप्रेस होननाय दंमोन बेखौ रिजार्भेसन खालायनाय खथा जोङो गाखोहैनांगौमोन आरो गावबा गावनि हारि गावबा गाव दाब्बा ओमफ्राय दाना बिदि जानानै जों बिराद खस्थ'यै थांदों माने माबानिफ्राय गुवाहाटिसिम धुब्रि गारिजों थांबाय न'निफ्राय जों क'क्राझारनिफ्राय आरो हजोंनिफ्राय गुवाहाटियाबोथ' एथ' जोंगा मांगा गिदिर नङामोन आरो जों थांनाय समावथ' शिलंआसो राजधानिमोन आसामनि आरो बिनि गेजेराव जोङो गुवाहाटिनिफ्राय जोङो लखनौसिम बे लखनौ एक्सप्रेसजों थांबाय आरो थांनानै बेनिफ्राय उनाव हजों दिल्लीनि माबा एक्सप्रेस गारि फैबाय गारि गिदिराथ' जोंनाव दासो फैदों गोदोथ' गारि गिदिर गैया बेनिफ्राय जोङो बे गारि गिदिर फैगौमानि लखनौ स्टेसनाव सानसे राननानै थालानाय जायो आरो थानायाव खाम सिफुं सेरजा नानानथा स्टेसनाव दोननानै ओमफ्राय जों दख'ना जोमग्रा गाननानै जोमनानै थानायखौ जोंखौ माने जोङो लाजिनो ओंखारलायोमोन बर'खौनो होनफेरा माने थांलाय फैलाय मिलिटारि अफिसारफोर मिलिटारिफोर बा बिसिनि जनसाधारनफ्रा पाब्लिकफ्रा थांलाय फैलाय स्टेसनाव नायोमोन नायनानै होनोमोन जे मा जाथि जाथावगौ माबा नागा लुसाइ खासि बेफोरबायदि होनलाबायो आरो ओमफ्राय खायसे नेपालिबो होनो ओमफ्राय जोंथ' बर'खौनो होनजाफेरनो मोनाखै बिनिफ्राय उनाव बिदि होननानैनो जोङो थांनानै दिल्ली मोनहैबाय दिल्लीयावथ' आजां गाजां गिदिर केम्प बयबो हारि जेरैबो गिदिंस'नो हायि ओमफ्राय बहाय थाहैबाय जोङो थाहैनानै दाना केम्पआवनो जाहैयो ओमफ्राय केम्पनिफ्राय जोंखौ अबाव लांनानै रिहार्साल हैयो तालिम हैयो जों मिन्थिया आरो ओमफ्राय बिदि जानानै बे तालिम होनायावबो नम्बर होयोनो आरो बेनिफ्राय बे तालिम होनायावबो नम्बर होयो बोजों लाङो दस्रा राजस्थानफ्रावसो लांदों मध्य प्रदेशफ्रावसो लांदों जोंखौ दिल्लीनिफ्रायनो बिदि आरो ओमफ्राय उनाव बेबायदि जानानै जोङो मोसानानै उनाव ग्रोब
इन्दिरा गान्धीया जोंजों केम्पआव सानसेखालि ओंखाम जाफाफैदों आरो जों ओमफ्राय बिदिनो हाब दिनैनि ओंखाम जानाया मारै एसे गुफुर बजबनाय मोदानलायनाय ओमफ्राय दाना इन्दिरा गान्धीखौथ' मालाय साथा हमलायना होनानै लाबोगासिनो दं ओमफ्राय जों मिन्थिया इन्दिरा गान्धीया माबा अन गुन्दै गोदोथ' जोंनि दिनाव पाउदार बेफोरबायदि एथ' माबा गैया बेबहारा जोंहा अन गुन्दैफोरखौनो सारफबनानै फैनाय बायदि नुलायलायबाय आरो बेखौ बेनिफ्राय उनाव बिदि फैनानै जोंखौ रायदावनानै थांनानै बिदिनो ओंखाम जाबाय माने ओंखामफोरखौ माबायदि जाहोदों एफा गोबाव थानांगोन जुदि गाज्रियै जाहोदोंबाथ' बिसोरो उसुगाव गोलैगोन बिदि बायदिनि थाखाय जाफादोंनो आरो उनाव मिन्थिबाय जोङो बेनिफ्राय सेन्देलबो मोनगानामोन जोङो टाउनावबो बिदिनो माबानानै बिदि खालाय 26 जानुवारिसिम जोङो उनाव 26 जानुवारि खालि लालकिलानिफ्राय इन्डियान गेटसिम ओरैनो आथिं गोजा मोसानानै प्रसेसन होनानै थुंग्रि गंसे लाना मोसाग्लांनाय आरो बिदि थाबायनानै थांबाय आरो ओमफ्राय आसामा आखर मथे आगय जानांगौ ए गोलैबाय नालाय ओमफ्राय आगय जानांगौ बेखौ आरो बिदि जानानै ओमफ्राय मोसालांनानै बेनिफ्राय उनावसो जोङो दिल्लीनि बे पार्लामेन्ट स्टेजाव मोसाबाय आरो ओमफ्राय मोसानानै हयथ' बिराद गुवार पार्लामेन्ट स्टेजआ बे पार्लामेन्ट स्टेजाव मोसानो थांनायाबो सुरंगजों थाङो आरो स्टेजसिम ओंखारहैबाय ओमफ्राय ग्रोब मोसाखांबा सुरंगजोंनो ओंखारो हरै फारसेथिं बेबायदि आरो ओमफ्राय बिदि जानानै उनाव बेवहाय बिदि देरहानाय जेननायखौथ' मिन्थिया उनावसो मिन्थियो रिजाल्टआ बेनिफ्राय उनाव जोंखौ बिदिनो थाखा फैसाजोंथ' एथ' गरिब गलाम रावबो मोनलाङा जेबो ओमफ्राय बिदिनो जोंथ' भाषाखौबो मा रायलायो मा होनो मिन्थिया जेबो मिन्थिया आरो जानाय लोंनाया आगय टाइम खस्थ' मोनो आरो रुथि गोरान होसोगारोना बिसोरो ओमफ्राय बिसोरनि रुथि गोरान दोनफैनाय थाम्फै बानायखौबो जों मुगैयोमोन गोदो दखान गैया नालाय आबौफोर दखाननि जायाना जोङो बेनिफ्राय बिदि जानानै उनाव ओंखाम होनाय जादों आरो जानो हाया नुनानै बेनिफ्राय बेबायदि जानानै उनाव जोंना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो खरस खालायलाबायबाय आरो ताजमहलाव आग्रा ताजमहल मिना बाजाराव जोंखौ लांलाबायबाय ओमफ्राय ताजमहल नायनायनि बिदिनो जोंथ' नुफेरा ट्रां बाकस गिदिर गिदिर मोजां मोनो नालाय बयनिबो मा लानो सोर बिदि सोंबाय आरो ओमफ्राय ट्रां बाकसखौनो जोङो मानसि लेखा गंफा गंफा बायना होबाय आरो ओमफ्राय बे ट्रां बाकसाबो एफा गिदिर गिदिरानो 8 थाखा गाहामल' आरो बै समनि बिदि खालायनानै होनानै बेनिफ्राय उनाव माबाबाय आरो जेनेबा मानो एफाराब अनदों जों मिन्थिया आरो ओरैनोथ' हजोंनिफ्रायनो बे मोसानायनि आगयनो जोंखौ एडभार्टाइज होनाय बायदि कुतुब मिनार आग्रा ताजमहल ओमफ्राय राजघाट महात्मा गान्धील'मोन ना बे समाव थैनाया बेफोरखौ नायहैयो बिदि नायहोनाया एखेबारे बिफां मानि गाखोलायनाय मानसि भिर बिदि तालिम होनो लाङो ओमफ्राय जोंखौ नुबाय मा जाथि ओमफ्राय बर'खौ माबा खोमायानो बजालायनाय गुवार बर' जाथिया होननानै मिन्थिगौनो बिसोरो बिदि आरो माथो नङा बिदि नायनोसै आरो बेबायदि ओमफ्राय बिदि जानानै उनाव बेनि उनाव आरो माबा जायो आरो जोबखांनानै बिदि मोसाखांनाय जोबखांनानै बे बागुरुम्बाखौथ' मोसाबाय जों एफा गोजाननिफ्राय एफा गुवार स्टेजाव जोङो मोसाग्रा 22 जनमोन आरो औ जोंनि गामिनिल'थ' कभार जाया बे 22 जनाव कभार जायैखायनो आङो थांनो मोनदों माने आंहाथ' आङो लेखाबो फराया आबौफोर आंहा बाहागिफोरनावसो थानाय बिमा बिफा गैया ओमफ्राय लेखा रोङा ओमफ्राय बिदि जानानैबाबो आदा प्रसेनजितआ ग्रुप लिडार जोंनि ओमफ्राय बेफोरबायदि थांनाय बेफोरबायदि रोंनाय बेफोरबायदि दिहुननाया माने ओरैनो माने जोंनिल' नङा फार्स्ट टाइम आदै रुपनाथ ब्रह्मआ बिदि बायदि आदाखौ जि मोजां मोनो
मोसानाय कालसारखौ नोङो एसे खालायनांसिगोन होनना खालायना शिलंआव लांबाय थायोमोन आरो बिनि उनाव नै बे ओजोंनि कलेज खुलिबाय क'क्राझाराव कलेजाव प्रफेसार मावग्राफ्रा बिदिनो बयबो खस्थ' लानानै माबायदि देरहाबोनो हागोन बेफोरखौ बिराद तदारक लायोमोन बिसोरो मोजाङैनो नायोमोन नायदों आरो बिनिफ्राय बिदि जानानै उनाव बिदि खामिनि मास्टारा बिदिनो थाफैजेनलायनाय जादों आरो जेनेबा एसे फोरोंदेरनाय मानसिया माने बे टाउनाव बै गुमै मदाराम ब्रह्म कमल कुमार बिफाया बिसिनि बिनानाव रानिगुनि होननाय दं बिसोरखौ फोरोंनो टाउनाव थादोंमोन दानाथ' जोंनाव कालसारनि बिदि मोसानाय दं नालाय बेवहाय फैबाय आरो बेबायदि जादों बेनिफ्राय बे फार्स्ट टाइम हौवा हिन्जाव माइ गायनाय थांग्रोनायाव सेकेन्ड प्राइज मोनबोबाय बिसोरो बेवहायनो दिल्लीयावनो बे रिपाब्लिकआवनो 7 बायदियाव बिदि मोनबोबाय हौवाफ्रा आरो हौवा हिन्जाव बेनिफ्राय उनाव जों थांबा आदा प्रसेना ओमफ्राय मानसि थोयैयाव बे गार्लस हस्टेलाव थाग्राफोरखौबो माबानानै लांदोंना बे दाख्लैनि होनायफ्रा बिसोरबो दंनाया बिदि सोलायनाय जों लागोनिल'जोंथ' जाया बे ओमफ्राय बिदि मानसि बुरजा नांगौ ओमफ्राय रिहार्साल होनाया सान हर बिदि होथारनाय जानांदों आरो ओमफ्राय दाना आदा प्रसेनजितआ जोंनि आदाखौ बुंबाय आरो ग्रुप लिडार आदाया बेखौ बुंबाय आरो है आदा बेखौ एसे दामनांसिगोनलै आङो सियान जाथों लेखा फरायनो मोना माया सालाक जाथों गोदोनि नालाय मावरिया खावरिया मानसिखौ जि अनो आरो बियो ओमफ्राय अननानै बिदिनो सियान जाथों होननानै लांफानो नागिरनायाव बिदि थाङाल' होनबायबा गिबायबा बियो ओमफ्राय बिदिनो दामथारनांसिगोन होननायखौ जि गिबाय गोदोना बुनायखौ गियो नायनो ओमफ्राय गिनानै आङो ओरै होनबाय आदा आं थांसिगोन होननानै खुलुमहैबाय आरो बेबायदि जानानै ओमफ्रायनो बे मोसानायानो मोसानाय बे बागुरुम्बाखौ आरो गोदोनाथ' खानाय बुरजा बुरजाथार बेबायदि मोसानाय ओमफ्राय बिदि जानानै थांनाय जाबाय आरो ओमफ्राय थांनाय जानानै उनाव हजोंहाय बेबायदि मोसानानै बेबायदि नाम लाखिनाय जानानै आदामोनहा बिराद मोजां मोनबाय बे आदा प्रसेना इंलिसाव बिराद मोजां ओंखायनो आदा प्रसेना ग्रुप लिडार जानानै थांबाय आरो आगयनि माइ गायनाय मोसानायाव बे कमल कुमार ब्रह्मनि बिफा गुमै मदारामानो ग्रुप लिडार जादों ओमफ्राय पाब्लिसिटि डाइरेक्टरा माबामोन बिश्वेश्वर चौधुरीमोन शिलंआवसो नालाय गोदो ओमफ्राय जोंखौ लांनाया नेक्स्ट टाइम जोंखौ लांबाय जे बागुरुम्बानि बेयो रुद्र बरुवामोन आरो माबाया रिपाब्लिक डाइरेक्टरा ओमफ्राय बेवहाय लांनानै बेबायदि मोसानानै बिराद मोजां नाम लानायखौ नुनानै बियो सरखारनिफ्राय एसे खरस खालायदों आरो जोंनो अननानै बेबायदि आरो जोंहाथ' मानो खरस होदों अननानै होदों बिदिसो नंदों खिन्थु जोंहा मोनबाय दिल्लीयावथ' जोङो माने ओरैनो नैबे माइ गायनाय मोसानाय बागुरुम्बा मोसानाय प्राइज लाबोनाय ओमफ्राय बिनि उनाव जोङो 6 जनल' हिनजावफोर थांदों आरो दिल्लीयाव औ 6 जनल' हिनजाव ओमफ्राय हौवाफोर दामग्रा देग्रा 8 जनसो दंमोन आरो बोरायदब बिदि ओमफ्राय जों एसे उन्दै बिदि आरो ओमफ्राय दाना बिदि जानानै आङो नैबेखौ होनग्रोनोसै जे बिनि उनाव प्राइज बिथरनाव माबा आरो जोंखौथ' राष्ट्रपतिनि भबनावबो जवाहरलाल नेहरु भबनावबो फुल बागान बे माबायाव बिराद माबानानै जानाय लोंनाय आयजन हाजार मानसिजोंफ्राय थांनाय गावसिनिफ्रायबो ट्राइबेल दं थेवबो बागानफ्रानो बिसा गुवारना माबायाबो राष्ट्रपतिनि भबनाबो ओमफ्राय बे जवाहरलालनाबो प्राइम मिनिस्टारनाबो आरो ओमफ्राय बेवहाय जोंखौ जानाय लोंनाय खालायदों जाहोदों बिनि सानथामसो थानानै दिल्लीखौ फुरा मिलिटारि गारिजोंसो दैबाय नालाय गिदिंहोबाय बिदिनो सोर मा लानो गोसो लाहोबाय बेबायदि जाबाय आरो ओरैनोथ'
आग्रा ताजमहल कुतुब मिनार बेफोरखौ आगोलाव नायहोखादों फार्स्ट खनसे थांनायाव नङा बे थांखानायावनो मोसानाय बे फुरा जानायनि आगोलनो रिहार्साल होबा बेखौ नायहोग्रोयो आरो बिदि ओमफ्राय दाना बिदि जानानै उनाव प्राइज होनाय समावसो जों मिथिबाय आरो प्राइज होबा जोंखौनो फार्स्ट गाबज्रिबाय लिंहरबाय बेनिफ्राय फार्स्ट लिंहरनानै बिदिनो इन्दिरा गान्धीनि आखाइजों होदों आरो होनाया प्राइजखौ ओमफ्राय सिल मोननाय जाहैबाय जोङो फार्स्ट प्राइज मोनदों औ फार्स्ट प्राइज मोनदों जों बे माइ गायग्राफ्रा जों लागोआव खननैबो आगय थांनाय माइ गायनाय मोसानायफ्रा जों एसे उन्दैयाव बिसोरो माने हौवा हिन्जाव मोसानाय माइ गायनाय खदाल लानानै आलि खोनाय बिदि मोसानाय दिन्थिहैनायाव सेकेन्ड प्राइज मोनबोदों औ ओमफ्राय जोङो बागुरुम्बायाव आसलथे जोङो बागुरुम्बा मोसानायाव हाबा जिंलावसो खालायग्रोदोंमोन ओमफ्राय हाबा जिंलाव खालायग्रोनायाव बे जगदीश प्रिन्सिपालमोनहा बिसोरो आदा प्रसेनजितमोन बहुद मानसियानो आरो टाउनना गिदिर गोलावफ्रा बेजों प्राइज लाबोनो हानाय नङा ओमफ्राय बे बागुरुम्बा ओरैनो मोसाहोलांग्रा नालाय ओमफ्राय मेथाइखौ बागुरुम्बाखौ एसे खरा बायदि नुयो बेखौ मोसानो मोजां जागोन होननानै जोबजासे बागुरुम्बाखौनो रिहार्साल होनानै हजों मोसाहैबाय आरो ओमफ्राय बे बागुरुम्बाजोंनो बे माबाखौ मोननाय जाबाय जों फार्स्ट प्राइजखौ औ बिदि मोननाय जाबाय आरो जों बागुरुम्बाजोंनो बेनिफ्रायथ' 1990 जाखो ना माखो 1959 बायदि गोसोआव दं आरो आं जोंथ' लेखाबो रोङा लांफैबासो थांलाबायनाय माबा रेलवे डिपार्टमेन्टनि RPFफ्रा जोंखौ लांदों आरो बे माबायाव आगोलावथ' मालिगावसोमोन दासो जालुबारि बे मालिगावआव जोंखौ बे दालां गायसननाय माबायावनो बोसोरावनो सराइघाट दालांखौ जोङो फेरिजोंसो आमिनगाव टु पान्डु फैयोमोन पान्डुआथ' दा माबा घाटमोन नालाय गोदो आमिनगाव घाट पान्डु घाट बेबायदि आरो थांलाय फैलाय ओमफ्राय दाना जोंखौ क्रिकेट गेलेनाय रोंनानै जों न'आवबो फैफिननो मोनाखिसै सि जोम लाहोखाजोबलांनाय ओमफ्राय उनाव दिल्लीयाव थांबा बे जोंखौ लांनाय ग्रुप लिडारा गावसोरनि अफिसार आरो महन्त होनोमोन मा नाम महन्त जों मिथिला आरो महन्त सार होनोमोन जों ओमफ्राय दाना बिदि मोसानायाव फार्स्ट टाइम माबा आरो मोसानायाव बिदिनो जानाय लोंनाय मिलिटारिया जेरै साल बिलाइयाव थोरसियाव जानांगौ जोंखौबो बिदिनो जाहोफादोंमोन ओमफ्राय जोंखौ ओंखाम जानो हायै नुनानै दाना सोंबाय आरो जे संजानो हागोन ना हाया ओमफ्राय संजानो मोनबाथ' जों मोजांसो ओमफ्राय जों संजाबाय आरो बे समावसो जोंनावथ' ओजों मटर गाया बिन आरि गायामोन ना गोदो बेफोरखौ मोनजादेरबाय आलुजों लाब्राफोर जेबो नाङाजासे जालाबायनो हाबाय ओंखामफ्राबो बिदिनो माइरं गोरलै एरि मोजां मोनजाबाय बिदि जादों ओमफ्राय दाना माबानानै उनाव आङो फार्स्ट बे ट्रेनिं सेन्टाराव मोसानायाव गानफब जोमफबथ' मोसानो ओंखारबाय जेनेबा बे रेलवेयाव मावग्रा RPFफ्राबो मोसागोनसो आरो ओमफ्राय जोंबो मोसागोन हौवा हिन्जाव बेवहायनो रिहार्साल होलांखानाय मालिगावआवनो ओमफ्राय बिदि जानानै दाना आंखौ मा सानखो आंथ' उन्दैसिनथार ओमफ्राय खानायाबो बुरजाथार आरो ओमफ्राय खानायाथ' आंखौ बिराद मानसि गाबहोबाय थायोमोन आंनि खानाया एखे गोजासोमोन जाथिथि ओमफ्राय गोजा नालाय नोङो साहेब देशनि मानसिनो खांफैदों होनसै नालाय उन्दै नालाय गाबनोसै आंहा बिदि होननायखौ जंखायबाय थायोमोन आरो औ ओमफ्राय दाना बिदि जानानै आंखौ एखेबारे रायदोंनि बेसेबांबा गिदिर बे माबा मेप एखे माबा गय बिफां बारलायनाय गोजौ जागोन आरो गाखोनो हाया अबयसे गाखोनायफ्राबो दाथि मैमोन आरो मोजां मावाखै थेवबो उन्दैमोन नालाय आं गिनाय आरो ओमफ्राय बे मेपआव आङो गेजेराव थानानै रायदोंनि मेप गेजेराव थानानै बे त्रिशुलाव आखाइ फारसे हमथाबाय ओमफ्राय आखाइ फारसे ओरै आशीर्बाद होबाय थानाय खालायनांगौ आरो आं
ओमफ्राय दानाथ' जोंनि दिनाव कारेन्ट बाहायफेरनो मोना ओमफ्राय जोङो गियो खानाया कारेन्टआव बिरनानै माबाहैबा नाङैबा कारेन्ट सर्ट जानानै थैयोनो होनग्रा नालाय जि गिनोसै आङो ओमफ्राय रावबोथ' थाफानाय जालाना एफा गोजौआव ओरैनो गाहायावल' मेरला मानसि थानोसै गोजौआवथ' आं हारसिं जाबायना आं गोजौआव गाखोना बे मेप गेजेराव थाहैनांगौ एकदम माने ट्रेनिं सेन्टारानो माने गामि जोंनि गामि बै थेङाफारा बै खारगामि बेफोरबो जाजोबगोन खोमा नुहुरस'लायलाया ओमफ्राय दाना बिदि जानानै आङो बहाय भारत माता जानो मोनबोबाय आरो औ ओमफ्राय बे भारत माता जानायनि खुनु सिन गैया आरो जोंनाव दा बेबायदि फट' गैयामोन नालाय ओहो फट'आ मेरलाथार फट'ग्राफार सासेयावनो मा जिनिस नङोमोन जों उनावसो बुजिबाय खोन्थाना होनायावसो केमेराफ्रानो 7था 8था माला बायदि गानसै फाफना खंबि लानोसै ओरै खाथि ओरै खाथि साफायलाबायथारनोसै बेनिफ्राय माने बे जिनिसा जोंनि समाजनि रिति निति जोंनि हारिनि बेफोरबायदि बिराद मुगैयोमोन ना मोसानायखौ ओमफ्राय बिराद निन्दा होयो ओमफ्राय नोंसोरखौ बबे न'खरा बिहामजो लांनो बबे न'खरा सोर हिन्जाव लानो मोसाग्राखौ होनना मुगैयो नालाय औ बर'आ मुगैयो बिराद मुगैयोमोन आबौजों बिराद खस्थ' ओमफ्राय जोङो जायगायाव मानिबा आयजन खालामनानै फांसनफ्राव मोसानांगौबा जों मोसाखाया बेबायदिमोन माने मोसानायखौनो मुगैयोबा बिराद बोजों गामि बदनाम थाङो बिदि जानानै फट'खौनो लाबोआमोन जों ओमफ्राय दा बे भारत मातानि फट'आ माने बयनिबो प्रदेशनिफ्रायथ' भारत माता जाफेरनो मोनखायाखै ब्रिटिशनि मोनबा माबा गबाबो बिदि इण्डियाना ओमफ्राय मोनसे खोथा जाहैदों मा आरो रावबो हिनजावफोर गैयामोन जोंल'मोन बावहाय ओमफ्राय माबा बे RPFनि मिउजियामाव नायबा मोननो हागौ आरो बेफोर फट'आव थायो बिसिबां फुराना थायो मिउजियामाव ओमफ्राय आसामनिफ्राय आबैयानो भारत माता औ आसामनिफ्राय भारत माता जाबाय आरो आं आसामनिफ्राय भारत माता जानो मोननायानो जों लागोआनो जेनेबा आंनो बेबायदि जादों आरो ओमफ्राय दा बेफोर फट'आ मिउजियामाव थागोन आरो जेनेबा बहननो हायोबा बेफोर बर'आ माने जेनेबा बर'आसो आसाम प्रदेशआसो भारत माता जानो मोननाय बेबो मोनसे एसे जौगानाय देरनाय थायो खिन्थु आंनि थाखाय नङा जेनेबा जानो मोननाय हारियासो नालाय आंबोथ' थांनायखायसो हारिनि उन्नति जादों दा ओंखायनो आङो बिदि मोननो हागोन सानो आरो ओमफ्राय बेनिफ्राय फैखांनानै माने न'फ्रावबो 2 मास 3 मास जालायहैयो एखमबा बेनोथ' जोङो बै माबायाव झालुबारि मालिगावआव बिराद गोबाव थाहैनांदों गेलेनाय रोंफेरा बेफोरखौ रोंनानै थांजोबनांगौआ ओमफ्राय बे मेप हमनानै थानायाव बिदिनो जेबो खालाय मोनला फिदिंबो मोनला मोदोमखौ जेबो मोनला ओमफ्राय हारसाबोथ' रोंखाया बिसिनि होननायखौ बुजिनोबो ओमफ्राय बिराद माइकजों होननोसै नालाय खोनाफैयो ओमफ्राय नंसै आरो आङो इसोर बिस्राम होनदोहे आं बे थाम्फै अरनाय मानलुनायफोरखौ फुथारसिगौ नंलायलायनोसै आरो खालि जास्ट बिस्रामखौल' मिन्थिगौ आरो बेबायदि ओमफ्राय बिदि जादों आरो साबधान बिस्राम होनायखौ आरो औ बिदिखौल' मिन्थिगौ आरो साबधान बिस्राम बेखौल' मिन्थिबाय आरो साबधानबाथ' फोनांनो मोनखाया समाव मोनखाया बेबायदि आरो ओमफ्राय बेफोरबायदिखौ जोङो मोनबोबाय आरो बिदिखौ बोरै बर' गथ'फ्रा बेबायदि लांफैसनखो RPFफ्रा बे बागुरुम्बा मोसाहैनायखौ मिन्थिनानै जों लागोआव लांफैबाय आरो बे RPF पुलिसफ्राबो बर' गोजा सेंग्राफ्रा बेबायदि बर'फोरखौ गोबां मुगैयोमोन होननानै नङा होमबा थारैनो बे समाव जों दा मिथिनाय बायदिब्ला हटेलफोराव थांब्लाबो गिलासफोरखौ सुना फैनांगौमोन बेफोरबायदि मुगैयोमोन थारैनो
थारै माने हटेलाव थांनाय फैनायाथ' हटेलफ्राव मुगैनाय इरिनायफ्राथ' हटेलनिखौथ' आङो होनला हटेलावथ' माने खामायनो थाखाय उपार्जननि थाखाय हटेल होनायथ' आं बिदिसिमखौ आं होननो रोंला खिन्थु मोनसे खोथाया जोंनि हारिखौ राजबंशिफ्रानो दै गांदोंबा दैखौ ओरै गरसे गिलासजों हायाव लुनानै बे गिलासखौ फज'नानै होयो ओमफ्राय बे गिलासखौ जोङो सुनानै होबोफिननांगौ आरो लोंनाय गिलासखौ बेबायदिमोन उनाव नुनो मोनबाय राजबंशिफ्रा जोंनावनो दाहोना रुवाथि थानानै आंनाथ' साफ्रोमबो फिसाखौनो बिसोरजों फेदेरदां ओमफ्राय आरो दा नुनो मोनबावबाय राजबंशिया ट्राइबेल मुगैग्राया दाना गावसोर मानो ट्राइबेल खथा नागिरखो सुबिदा नागिरखो बेखौ जोंनाव एसे सोंनाय हाबो आरो दानाबा बर'आ जोंनि गावसोरनो बाहागो होनांगौ दाना बर'खौ मोनसा मोनबाय बेबायदि सानो आरो बिनिफ्राय उनाव बेबो 59फ्राव ना मा जाखो जायखिया बावबायहाय आबौफोर आं बे थांनायखौ थेवब्लाबो खोन्थानोसां औ माबा फिल्म ससाइटियाबो लांफैलायबाय फिल्म ससाइटि औ माबे फिल्म ससाइटि बे सिनेमा थिखांग्रा फिल्म ससाइटिया आसामनिफ्राय ना नङा लखनौनिफ्राय लांफैदों औ लखनौनिफ्राय लांफैबाय जोंखौ फिल्म ससाइटिया लांफैनानै बेनिफ्राय लखनौआव MLA हाउसआव दोनहैनानै जोंखौ जानाय लोंनाय बिराद मोजां सनमान होयोमोन दे जानायफ्राबो जोंसो जानो हाया आरो थालिर गिदिर गिदिर गोलाव गोलाव होनाय ओंखाम जाखांबा बेफोरखौ जों गोमोहाबोमोन मा थालिर जानांगौ नंगौ नङैनि गेजेराव ओरैबायदि आरो ओमफ्राय न'आथ' जोंनिजों बिल्डिं नुफेराना ओमफ्राय बे MLA माबा हस्टेलाव दोनबाय नालाय MLA हाउसआव ओमफ्राय दाना जोङो थाब जाखांना बे थालिरखौ जाहैनोसै आरो थाब थांग्रोनोसै गिदिरफोर थाङा लाबायनो बे हौवाफोर थाङा लाबायनो थांग्रोनोसै आरो थांना गाखोहैबा मालायनि रुमावसो हाबसनला बायनो नागिरो नालाय मारिबाबो दाना उनाव खाम जथा सैनानै दोनबाय आरो खाम सिफुं होमबासो जोङो थाल लानो हाबाय बिदिसिमबो जानांदों ओमफ्राय लखनौआवनो आदा माससो थाबाय जोङो लखनौआव आदा माससो थानानै जोंनिफ्राय मोसानाय मेथाइ खननाय बिराद लानानै गावसिनाव सोलाय सोल' दामदों ओमफ्राय जोंखौ गावसिनि फिल्म थिखांग्रा शुटिं खालायग्रा बागान जि गुवार गुवार खनसेनि 20 बिगा 100 बिगायाव बागान दङ ओमफ्राय बिबार गेलेमनायफ्रा गेलेमारनायबो दङ ओमफ्राय बेवहायनो नेग्राबो थानोसै जोंना बे दुधनैयाव मोनलांनाय आदानि फिसाजो फकिला होननाया गोजौथार नालाय सुमफ्राम फिथाइखौ खाहनसै एफा गिदिर गिदिर नुनाय ओमफ्राय बेफोरबायदि जाबोथिय बिसिनि माबायाव शुटिङाव दंजोबो आरो ओमफ्राय बेखौ खाहननायाव जि होख्राव हरनोसै ओमफ्राय गावसिनि दैबायग्राया आखाइ सिगनेल हरनोसै आरो बिदि जेबो नङा होननानै बेबायदिसिमबो लांदों ओमफ्राय बिनिफ्राय जोंखौ माबायावबो लाबोबाय आरो लखनौनिफ्राय उनाव पाटनायाव लाबोनानै जोंखौ रबीन्द्र भवनाव दोनदों पाटनायाव बे सारा पाटना टाउनखौ नुजोबनाय गल घर दंना बेवखौ नायबाय थाबाय बेबायदि जानानै रबीन्द्र भवनाव दोनबाय जोंखौ ओमफ्राय गिरु बारु न'आनो आयनाजोब गावजों गाव नुसनफिनलायनाय लाजिनो ओंखारनाय जोंनाथ' लाजिनाय गिनाय बाराना नुफेरै ओमफ्राय बिदि जानानै उनाव जोंखौ रबीन्द्र भवननिफ्राय स्टेसन खाथियाव जाग्रा खालायदों बे जाग्रायाव थांनाया जोंखौ गराय गारिजोंसो लाङोमोन औ फार्स्ट टाइममोन नामा गराय गारि गाखोनाय गराय गारिखौथ' जोङो बहायसो फार्स्ट टाइम गाखोनो मोन्दों ओमफ्राय गराय गारिखौ जोङो सानफ्रामबो फुं मोना जाहैबा गाखोनो मोननाय गरायखौ मोजांसिन बासिलायनोसै आरो बेबायदि थांदों जोङो ओमफ्राय दाना गोबावानो थादों बेहायबो पाटनायावबो बबाव लाङो बबाव बिदिनो गावसिनि शुटिं खालायग्रा बागान अबावबा न' आरि बावनो रेलगारि गोनां माबा माबि बिदियावबो मोसाहोहैदों आरो जोंखौ ओमफ्राय बिदि जानानै उनाव जोबनायाव आरो सनपुराव लाबोदों सनपुराथ' अक्ट'बराव मैदेर फानलायनाय मैदेर हमनाय जायो नालाय
सनपुराव लाबोलायबाय आरो जोंखौ बेवहाय दा टिभियाव नुफिननो मोनबाय माबा नरकासुर घाट दङना पाटनायाव बे गंगा दै बिमा गंगा दै ओमफ्राय बे बिमा गंगा दैयाव जोङो 7 घन्टा फेरि गाखोनानै सनपुराव ओंखारफैबाय आरो बेबायदि ओमफ्राय सनपुराव बांद्राय गोबावद्राय थानाङाखै फुजाबो जाबायमोन नालाय ओमफ्राय 10-12 दिन थानानै जोंखौ सनपुरनिफ्रायनो बिदाय होआसै आरो गासिबो माबानानै बेबायदि जादों आरो ओरैनोथ' थांनायफ्रा बिदिनो गोदो बे गोदोथार जों एसे उन्दैसिनावबो माने बेफोराव नैबे दानि मोसाग्राफोर नङालाबायनो जों लागोनि मोसाग्रा आरो आंथ' उन्दै बिदिनो बैसागु जानाय मानायाव बै भुपेन हाजरिकाया डकुमेन्टारि फिल्म थिखांफैदोंमोन नालाय बे डकुमेन्टारि फिल्माव दङ आङो डकुमेन्टारि फिल्मावबो जों लागोना फ्राय दङ आरो मोसानाय दामनाय डकुमेन्टारि फिल्माथ' डकुमेन्टारि माने गासिबो बर' हारसा बे ट्राइबेल नानान्थाखौ थिखांनानै बिदिनो राव गैयै बायस्कपसों दिहुनोमोन ना बेबायदि आरो ओमफ्राय उनाव नैबे माहत बन्दरिया राव गोनां जादों आरो बे भुपेन हाजरिकायानो भुपेन हाजरिकाया क'क्राझारावनो जोंनि आदानि न'आवनो बिदिनो मास मोनफा थाफैयोमोनथ' बे बर'फोरखौ थिखांनानै लांनायाव ओमफ्राय बिदिनो बेसरबारि गाग्लिजोबलायनाय सोरबा रागाजोंसै सोरबा मानसै मोनलायनाय जेबो होननो हाया आरो गाज्रि बेबहार खालायफेरामोन बेसर बारिखौ लायो माबा माबि खालायोमोन आरो गय बारि बिदिनो न' फुराना ओमफ्राय बिदि जानानै आरो उनाव माहत बन्दरिखौबो बेवहायबो जोंखौ लाफैदों आरो बेहाय प्रतिमा पान्डे बेनिफ्राय माबा बे भुपेन हाजरिका बिदि फैनानै गोबाव थाफैदों आरो बेहाथ' प्रतिमा पान्डेयाथ' दख'ना गाननानैसो थालायबावोमोन जोंनाव गावसोरथ' बंसिनि गानग्राखा नालाय बिदि दख'ना गानोमोन बे आदानि फिसाजोफ्रा गानहोयोमोन बेबायदि आरो ओमफ्राय जोंखौ नायहोबाय आरो माहत बन्दरि फिल्म जाबाय आरान्जि हल दंमोन जे बेवहाय फ्रि नायहोयोनो होननानै लिंनानै लांफैलायना नायहोनानै नायबा नुनो मोनबाय जोङो एखेबारे जों लागोनि बे नुवासारा होननाय सालबारि एसे दं बेवहाय थाबायनाय होनाया माबा मैदेर एखे फालो फालो थाबायनाय उनसो नुबाय जों ओमफ्राय जों उनाव सिनेमाफ्रा बिदिसो थगायो होनदां नंबाय आरो नुबाय आरो बिदिसिमबो जादों जोङो बेनिफ्राय आंनिफ्रायथ' आङो ओरैबायदिखौ गोसो गोरबोआव बिराद मोजां सोनानै लायो सोनानै लानायनि गेजेराव आंना बेनो मानसिया जिबनाव माबा मोनसे थगायनाय भाब लायोबा माबा मोनसे थगायनानै खोथा होनोबा माबा मोनसे गाज्रि खामानिखौ गोसो होयोबा मानसिया मालाबाबो उन्नति फैया आरो जिबना संस्कार जाया ओमफ्राय आंना ओरै आरो सरकारनि सायाव आंनि मोजां मोननाया ओरै आरो जों एथ' दिन गोदो बुरैलायबाय जोङो दा खुन सिख्ला गथ'निफ्राय सिख्ला देरनाय जोङो हाबा जाबोबाय मोसाबोबाय बुरिग्लिबाय दा फिसौफ्रानो आंना 11 जन दा फिसा हिन्जाव 3नि फिसा हौवा 2नि 11 जन फिसौफ्रानो सोरबा साख्रि लाबाय सोरबा माबाय सोरबा फरायगासिनो दं बेबायदि फरायनाय दङ दासो बेबायदि बुरखांनाय दासो बेबायदि खनखांनाय दासो गोलैसोनाय दै सिङाव थानायखौ सेबखांनानै मोननाय बेफोर हिसाबै आंनि गोसो गोरबोआव बिराद मोजां मोनदों ओमफ्राय बिदिखौ नागारालायसे बिदिनो खालामलांबाय थानानै हारिखौ बिदिनो ओरैनो जोंनि हारि गोग्लैसोनाय हारि बेबायदि दासो बेबायदि जाखांदों आरो गोदोनि सेंग्रा सिख्ला बेफोरबायदि मावनो होननानै बागान सुरनो हाया माने मालाय हारिनि सिङाव थानाय बिदिनो एसे दायावनो हमनानै लांनाय एसे दायावनो हा हु फानग्लुंनानै जामिन जालायनांगौमोन ना गोदो
बेबायदिमोन ओंखायनो दा आङो बिराद मोजां मोनदों गोदोनो ओमफ्राय मोनसेया ओरैबायदि आरो आं दानि सरखारखौ जेनेबा आङो बे फिसा प्रमद बर'नि नामखौ मख'लायनाङा बेनिनो सरखार बेनोखा बे सरखाराव आं ओरैबायदिखौ मोजां मोनबावबाय जे माने ओरैनोथ' बोजों गेस्ट हाउस न' लुनाय मानाय बेफोरखौबोथ' आगोलनिफ्राय आङो बिराद मोजां मोनदों गोदोथ' गैया जिरायहैनोबो गैया हटेलफ्राव बावदावखायो खिन्थु दा बिदिनि गेजेरजों ओमफ्राय मोनसे बिराद साबसिन मोनबावबाय आङो जे बर'फ्रा गोदो जोंनि बोराइमोनहाबो मेला बिदि फरिखा होनानै नम्बर मोनै मा मोनै जानाय ना गोदो गोदायनिफ्राथ' मोसौ खानानै मोसौ गुमनानै ना बोननानै सावनानै जानानै हाफ पेन्ट फिसा खुनुरुखुम गाननानै लेखा फरायना रोंनाय बिसिनि दिनावबोथ' बिदि मेला बिदि खस्थ' मोनलांदों ओमफ्राय दा बिनि गेजेराव दा UPSCनि थाखाय फरिखा होनो थाखाय सुपार 50 लाबोनाय डाक्टार इन्जिनियार फरायनानै फ्रि टाइम फरायनो मोननाय बेखौ गथ' गथायफ्रा एखेबारे गोहो बोलो गोसो होनानै जौगानो हाथों आरो माने गाबथानो हाथों गसंनो हाथों ओमफ्राय आं सानो बेखौ लाबोनायनि थाखाय आङो सरखारा माने बिराद पुण्य होननानै सानो आरो दा बेबायदि हिसाबै मोजां मोनो आं ओमफ्राय मोनसे जेनेबा दानि बे गिदिर फरायनाय जोंथ' फिसाफोरखौ गैयाबाबो जेनेबा दिल्लीफ्राव माबाफ्राव बिदिनो कचिं लानो हरनांगौ जायोमोन ना दा कचिं सेन्टारफोरखौबो जोंनि बर'आनोथ' गोरों गोरा ओंखारबाय बयबो गावजों गाव कचिं सेन्टारफोर लाबोबावबा साबसिन जाबावगोन आरो बेबायदि आं बेखौनो सिगाङावहा नोंथांखौ बेफोरबायदि मोसानायनि थाखाय बरायदोंना बरायाखै जोंनि बर'फोरनि लिडारफोर बे मोसानायनि थाखाय बरायफेरजायाखै आं माने बरायनाय जायाखै मोनसे खोथा आंनि गोसोनिफ्रायबो आरो आगयाव जेखियानो जाया मानो बर'आ गसंजेननो हादों बर'आ जोंना माने खस्थ' खालायनानै दा बहाय सेक्रेटारि अफिस खुलिनो हादों BTR अफिस जादों बा सफैदों बा बर'आ जों जेरावखि थाङा गोजानाव गेस्ट हाउस खालामनो हादों आरो बिनि अनगायै जायखि सरखारा फैया मानो एख'थायै सोलिनांगौ आरो मोनसे ओरैबायदि सोलाय सोल'आ जाखायो नङा होमबा मोनसे गामिनि गावबुराबो सोलाय सोल' जायो दा ओंखायनो सरखाराबो सोलाय सोल' ओमफ्राय मोनसे खोथा ओरै जायो जाय मोजां सालायनाय बियो बावसिन थानो मोनोबा बावसिन सालायनो मोनोबा हारियाबो जौगानो बोलो नाङा आरो हारियाबो उन्नति फैनो बोलो नाङा आरो दिनैनि समाव आरो मोनसे खोथाया मा रायजो राजाफ्रा गनायदों जे आथिखालाव बिराद सान्ति फैबाय एकर्डनि उनाव आथिखालनि सरकारा बिराद सान्ति गायसनगासिनो दं आरो बिनि सायाव मा ओमफ्राय मोनसे खोथा ओरै आरो आंनि गोसो सिंनिफ्राय जे बेनिफ्राय मोनसे खोथाया ओरै आरो जेनेबा आंनिफ्राय जे आजां गाजां सान हाबबानो बा हाथाय बाजार बा दखान बा टाउन बा अबावबा थांबा फिसाफोरखौ मा जाखो सोरबा माबा खालामबाय दाबो सफैया साननाय एरिनायजों बुथार सिथार दावराव दावसि बुलाय सोलाया दा गैया हिसाबै जों बिराद मोजां मोनो दा बिदिखायनो जों जि सरकारा मोजाङैनो मोजां सोलिदों बिदिनो सोलिबाय थाथों बा मोजाङै मोजां सोरखिथों खिन्थु दा जोङो बिराद मोजाङाव सुखियाव दं आरो दा मानो होनबा बुलाय सोलाय गावजों खामानिया दाजाथों थेवबो गावजों गाव बुथारलायग्रोनाय खामानिया दामावथों थेवबो आं सासे बेबायदि खालामनाय बांद्राय दादागिरि बांद्राय दुश्मन बेफोरबायदि देखायनाया माने हारियानो जोबखोलांनोसो नागिरबायमोन दा बिदिखायनो आरो ओरैनो हारियानो माने साफाल' फिसाखा सानैल' फिसाखा बेवहायनो गावजों गाव जुदि बुथारलायोबा
बे मानसिनि संखिया नङाबाथ' मोना मानसिनि संखिया नङालासे सोर बेंनो सोर जानो ओंखायनो जनसाधारना माने गावजों गाव गोरोबलायनानै बेफोरदि बुथार सुथार गाज्रि दुश्मन दैसुखौ मावाबा मोजां ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय मा जोङो दा बिराद माने बेबायदिखौ गैयैखाय मोजां मोनो सान्थि मोनो बा आंनि खोथाथ' आं दस्रायाबो मोजां मोनो आरो खारन आगोलथ' ओंखारनो हायै बायदि जानाय गावथारनाय गावजों गाव दावराव बेफोरबायदिया गैया माने उननिसिम गैथारै जायोबा मोजांसिन आरो मानो होनना बुंबा नोंसिनि दिनाव नोंसिनि फिसा फिसौनि दिनाव बिराद रासिनबाव रासिन जालांसै दा ओंखायनो खौसेथि गैयाबा उन्नति गैया दा बेखायनो बेफोरबायदिया गावजों गाव दैसु दुश्मन निस्थुर बेफोरखौ निकृष्ट खामानिखौ मावालाबायनो बिदिनो मोजां गोरोबलायना मोजाङै मोजां थाङोबा मोजां ओमफ्राय दा जोङो जि दं दानि सरखाराव आं बिराद मोजां मोनदों। थारैनो बे समाव नोंथांमोना खोनानो मोनबाय थांनाय गोलाव बोसोराव थामहिनबा 1955निफ्राय जोंनि बर' हारिया गोदान दिल्लीयाव जोंनि बर' हारिमुखौ माबोरै दिन्थिदोंमोन आरो बिथां आबै नयस्रि ब्रह्मआ माबोरैहाय गोदान दिल्लीयाव थांनानै बर' हारिमु मोसानायखौ दिन्थिफुंहैदोंमोन आरो बै दिन्थिफुंनायाव माबायदि मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन लोगोसे आथिखालनि थासारि गोदोनि थासारि बेफोरखौ मोनफ्रोमखौबो नोंथांमोननि गेजेराव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जा मोगा मोगि आयदा एक्सक्लुसिभनि मोगा मोगि आयदा बेयाव बिथाङा फोरमायबाय आरो लोगोसे आथिखालनि जा प्रमद बर'नि सरकार बिथाङा लाइमोनफोरखौ माबे लामाजों लांनो नागिरदों आरो फैबाय थानाय समाव बर' हारिफ्रा जे खौसे जानानै खामानि मावनांगोन गावजों गाव इनाय खालामोब्ला जोंनि हारिया माबोरै जागोन बेखौ बिथां नयस्रि ब्रह्मआ थांनाय 1957 मायथाइयाव गोदान दिल्लीयाव जोंनि बर' हारिमु मोसानानै दिन्थिफुंहैनानै बिथांमोना बान्था लाबोनाय आरो लोगोसे गुबुन गुबुन रायजोआवबो थांनानै बिथाङा जोंनि बर' हारिमुखौ एबा बिथांमोननि हानजाया बर' हारिमुखौ मोसानानै बर' हारिमुनि जा मोसानाय बेखौ दिन्थिफुंहैदोंमोन लोगोसे आथिखालनि सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनाय आथिखालनि प्रमद बर'आ जे माबोरैहाय गोजोन आरो सान्थि बे सान्थिखौ बेसेबां गोलावसिम लांनांगौ आरो इयुनसिम जे जोंनि बे गोजोन आरो खौसेथिखौ फोथांना लाखिनांगौ बेखौ बिथां आबै नयस्रि ब्रह्म बिथाङा रोखा फोरमायदों। आं बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी।